बाबु नोंनि मुङा मा Christian बर' नों मा थाखोआव फरायो आं से थाखोआव नों से थाखोआव फरायो जोबोद मोजां नों फिथाइ सामथाइ जानो मोजां मोनना मोना मोनो नोंनि न'खराव मा मा फिथाइ दं आपेल आरो आंगुर आरो कमला आरो थाइजौ आरो लेसु वाव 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 आगोलसो थाइजौ दे बुंनाय बबे थाइसेनि मुंखौ नोङो इंलिसाव बुंनो हायो थाइजौखौ मा बुङो दे बुंलाय इंलिसाव हायासै आपेलखौ मा होनो हायासै एप्पल कमलाखौ मा बुङो अरेन्ज वाव नुदोना साबास बाबा बिदिनोथ' हालांगोरा खेबसेयावनो बहा होनो नङा होमबा बबेबा खालामनांगौ बारय